bisa kaya DSP no rohol ka dinio DSP no rohol ka bo fight tam jana saka bo ba tai masa DSP no khaija out GP gayang lalbila ayang rohol bisa ayang borang bila rohol BC sengarot dairi 17টা BC abong ini sing Bajarbaरि थानानि आन्दाराव जे क्लाब बाजार दंलायरंनि बाजार सेक्रेटारि प्रेसिडेंट क्लाबनि सेक्रेटारि प्रेसिडेंट न तैयो जों दिनै दुर्गा पूजानि उपलक्षे जों दिनै मिटिं खालामगोन मिटिंआव बरफ 30-35 जना मिटिंआव एटेन्ड खालामगोन जों बाहायके जोंनि बोसोरनि दुर्गा पूजानो गाहामके जों सेलिब्रेट खायो कुनो जोंनि थानानि आन्दाराव कुनो दुर्घटना नेतके गाहाम फोरोंके बुलाय तबलाय वालाय करिके जों गाहाम पूजा खालामनानै बागै जों दिनै मिटिंआव साजाका बरफ एसुरेन्स दिखा बोसोरनि पूजा गाहामकेनो खायनाय बरफ पुलिस बाय कॉपरेट खायनाय बरफ जतफारि खालामनाय गाहामके खायनाय ताई साजाका बरनो बायरेनि कुनो चान्दारा बुनो जबरदस्त ताखलायनि साका बरफ बावबो साका बरफ कमप्लाय खायनाय आपके नाजाग्रा खायनाय साका आबुन तै जों मिटिं खायो दा मिटिं पाइयो सर कयटा क्लाब ना तै खलाय जागोन मिटिं क्लाब तो आं लिस्ट होनाय जानांनाय क्लाब तो 25-30 खान नङानो क्लाब